आसाम सरकारा बावैसो केबिनेट डिसिसन लादों केबिनेट मेम'रेन्डामनि गेजेरजों डिसिसन लादों जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा बेनो जे बिटिएडि आरो बर' डमिनेटेड एरियायाव बेखौ बाद होनानै असमिया रावखौ कम्पालसारि खालामो बे असमिया रावखौ कम्पालसारि खालामनाया कलेजाव खालामग्रोदोंमोन बिथांमोना 1972 मायथाइयाव दा बेवहायबो बिराद रिगरास मुभमेन्ट जादोंमोन बिराद जोङो प्रतिबाद खालामदोंमोन अजद दैखांदोंमोन बेनिफ्राय लास्टआव बिथांमोना मोनसे डिसिसन होनो गोनां जादोंमोन दाबो जों नुनायाव जोङो क्लियार काट जोङो दासिमबो अफिस मेम'रेन्डामखौ जों नुवाखै मात्र खौरां लाइयावल' आरो इलेक्ट्रनिक मिडियायाव बेखौ फोसावदों जोङो बावैसो आगोलनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों सावरायबाय बेनि बागै जों होनदों जोंनि अजदआ बेनो जे जोङो बर' रावा दिनै इउनिभार्सिटि लेभेलसिम मुलुग सोलोंसालिसिम सहैनाय राव आरो बेयो भारत संबिजिरनि 9थि फारियाव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा दिनै बेजोंल' नङा बे रावा वान अफ द एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज अफिसियेल लोगो बियो सोरखारि राव बेखौ बेसिम थांनायनि बे स्टेन्डार्ड लेंगुवेजनि सायाव बे बर' रावारिफोरनि सायाव मोनसे ओनसोलारि राव एबा असमियाखौ जाबसिनना होनायखौ जोङो अराय जों हेंथा होगोन आरो जोङो बुंदों गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा जुदि बिदि मावदोंबा नोंथांमोनहा मडिफिकेसन खालामनांगौ केबिनेट जिथु डिसिसन जादों बेखौ मडिफिकेसन होनांगौ बेनिफ्राय जों नाथाय बेखौ गनायनानै लानो हाया जोङो कम्पालसारि सोदोबखौ फोथायनांगौ आरो लेंगुवेज पलिसि जिथु बे लेंगुवेज पलिसिखौबो बयबो हारि माहारि फिसा फिसा आसामा जिहेतु माने गोबां रावारि रायजो बे रायजोआव माने बयनिबो मोनथाया समान जानांगौ बयबो राइट टु एडुकेसन सोलोंथाइ मोननायनि अधिकार जिथुनिखि मोनथाय बेखौ मोननो हानांगोन आरो 2009 मायथाइनि भारत सरकारनि जिथुनिखि राइट टु एडुकेसन बे राइट टु एडुकेसननि गेजेरजों बयबो हारि फोलेर फिसा फिसा हारि माहारिया गावसिनि राव फाव हारिमुखौ जौगाहोनायनि खाबुखौ मोननांगौ आरो जोंखौ माने गमामायै जुदि बर' रावारिफोरनि बर' बिजोंनि सायाव जुदि जाबसिननानै होनो नागिरोबा जों बेखौ अराय अजद दैखांगोन।